Hello viewers, welcome to my YouTube channel Minakshi's Field. आं दिनै दख'ना गांसे बानायनो नागिरदों उन्दै हिनजावसाफोरनि दख'नाखौ आङो दख'ना गिदिरफोरनि गाननाय थारखौनो हासिनानै बानायगोन आङो ओमफ्राय दख'नानि थाखाय बेसेबां गुवार लादों बेफोरखौ दिन्थिलांगोन दख'नाखौ आं रेडीमेड बानायगोन ब्लाउस थाखानाय डाइरेक्ट गानजानाय ओमफ्राय आङो ब्लाउसनिखौ कानिखौ होगोन ओमफ्राय दख'नानिखौ दख'ना थारखौनो हासिनानै होगोन ब्लाउसखौ आं बेसेबां मिटार लादों आरो दख'नाखौबो आङो हानानै बेसेबां गुवार लादों बेखौ नोंथांमोनजों दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दख'ना बानायनो थाखाय आङो दख'नाखौनो हानानै लाबाय बियो गोजौनि जाहैगोन बिखानि गाननाय बिनि गोलावा दङ 29 बिनिफ्राय बैसिम गोलावा 29 आरो ओरैहाय गुवारा दङ 7 बिखौ थननानै नै बेफोरबायदि जाहैगोन बियो गोजौआव बिखानि बिनि उनाव दबाखौ लागोन नै बेयो दबाया दङ गोलावा 12 आरो गुवारा दङ 8 बेखौ बेफोरबायदि दबा होनानै ओरै थेबनानै सुथाबलांगोन जोङो आरो आं दा बे गाहायनिखौ लानि बिनिफ्राय जानजिनिफ्राय आथिंसिमनि गाहायखौ आङो दिन्थिनि बेसे गुवार नांगौ दख'नाखौ जोङो गाहायनि गाननायखौ लाबाय जानजिनिफ्राय आथिंसिमनिखौ बेनि थाखाय ओरैहाय गोलावा दङ 53 आरो बैनिफ्राय नैबेसिम गुवारा दङ 29 बेखौ जोङो थननानै लागोन दख'ना गाननाय बायदि बानायनानै लागोन बेयो जानजियाव थेबखोनायनि बै गोजौनि जाहैगोन बियो बिनि गोलावा दङ 48 आरो बेफोरबायदि गुवारा दङ 9 बेखौ बै गोजौआव आं थननानै देखायगोन बेखौबो ओमफ्राय नैबेखौ थेबनायनि बेफोरबायदि खालामना लागोन ओमफ्रायो ब्लाउसनिफ्राय सुथाबलांनोसै आं गासिखौबो फारसेनिफ्राय मोनसे नोंथांमोनजों दिन्थिलांबाय थानोसै बेखौ जों दा आखिनानै लानोसै ब्लाउसनि महराव गोलावखौ 15 लादों ओमफ्राय ओजा आखाइनि थनसेबनायखौ 3.5 ओमफ्राय ओजा 6.5 ओमफ्राय बेखौ बिदि आखिना लानानै हालांनोसै दा ओरैहाय
गस्लानि नैबे आखायाव आं बेफोरबायदि बिबार होना लाग्रोबाय ओमफ्राय फारनैखौबो ओरै सुजाबलांनोसै I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me. And what was left over I put towards my dreaming. But the only thing in life that has meaning are the things you gotta work for, believe me. Take into your hands a plan. Your own hands can land your own brand. And damn, I feel like no one takes accountability. They want the credibility, convincingly unwilling to put in the hours it takes to get some power. Don't be f***ing sour. Take a cold shower. Scream until you're louder. Work until you're prouder. And f*** all the doubters, they're just your downers. I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm off at these fucking clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. बायदि खालामनानै दखनानि दबा जाहैबाय ओरैहाय सुथाबनानै लानोसै होमबानो दबा जाहैबाय नै A few moments later दखनाया कमप्लिट जाबाय नै बियो जानजिनिखौ आं बेफोरबायदि सुथाबखांबाय बियो गाहायनि 1 week later आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय थाबाय।